नैबे जायगानिफ्राय आङो माने बै जायगायाव बारहरनो नागिरदों आरोना बेनिफ्राय बैयाव दा बारहरनो नागिरदों मोख्रा बायदि ओमफ्राय बैयाव बारहरनानै डाइरेक्ट माबागोन आरोना बारहरनानै डाइरेक्ट खर गिदिंगोन आं नैबाव डाइरेक्ट साफ्रिफैगोन आं बैनिफ्राय बारहरनानै बेनिफ्राय बारबाय नैबाव साफ्रिफैबाय नायदो आं नैबाव बारहरफैबा साबसिन जागोन आंनि बेनिफ्राय होबाय खेनसेनो साफ्रिबाय आं नैबाव फैनांगोन आरो खेनसेनो ओरै साफ्रिबाय आं नै बारथिं सिनबाय नैबाव बारहरफैनाया साबसिन जागोन बायदि मोनदोंला आंबो एबार खालामफैबाय आं गाइस आं नैबे जायगानिफ्राय बैयाव बै माबाया दालाया बाव बारहरनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जलदब गोलैबाबो आं लांखाया गाहायावबो दिंग्रि दंजोबो मिथिबाय लोगोफोर दिंग्रि जौनानै गारफैजोबो बाव जाबायना औ ओइ फाइनेलि लोगोफोर माने आं नैबे दालाङावहाय नैबे दालाङाव ओरै थमब्लेट खारनो नागिरदों आरोना आङो बैसिम थमब्लेट खारनो नागिरदों आङो हागोन ना हाया जायखिया नायनोसै आरोना ओमफ्राय नै गोजौआबोथ' बुहुद गोजौखा दा आं खारसै आरोना लागायबाय जोंना नुवासै माखासे लाखांलाबायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा एकदमबारे 12:30 फुना आरोना बे समाव ओमफ्राय लायासै आरो एसे 12:30 लानो हामाना ओंखायनो माखासे लाबावसै दिनाबो बरिया मोजांखा दिनैहाय भिडिअ बानायनो बारहरदो दे बारहरदो साहस दंबा बारहर साहस गैयाबा दा बारहो आरोना बै मुरायाव थांनांगौ सेस नोङो हा नालाय बडिफ्राथ' बुंनांखाया मिथियो हा मा खालामगोन नों भुटन 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 21 हाब दालाङाव फा नै गलांबाथाय 22 जादों मा नुबाय गाइस बडिया सिगां समाव बडिफ्रानो बुङामोन आरोना लोगोफोर दासिमबो ओंखारजोबो मिथिबाय फाग्लासो मानसिया बेफोरबायदियाव जिम लानो हायोब्रा एक्सपिरियेन्स दंबा हो मिथिबाय एक्सपिरियेन्स गैयाबा दा हो नै अन्थाइजोब खोथायाव मा देन्जार गिदिर खोथायाव मा देन्जार गिदिर मिथिबाय होद फाग्ला दा हो ला बिसिनिसो लागायबाय दाबो देन्जार थिगैनो दंलै फाग्लासो बडिफ्राथ' बुंनाङा नालाय माने आङो आथिं गोजायैनो माने लोगोफोरनि सिगांनि एग्जाम होनो नागिरदों आरोना आथिं दोला लाजोबा सेसखा आयौ साबाथाय सेसखा सानाय नङालै बे बायखायो आथिं गोजाबाबो हायो इमान गोजौनि लोगोफोर नैबेवहाय मोनसे फ्लिप होनो नागिरदोंमोन आरोना आङो ओमफ्राय दा होहरगोन जायखिया आङो बारनो नागिरदों आरोना लोगोफोर आङो बेवहाय बारनो नागिरदों गोजौथार दा बारनाय जाबा बारसै जाबाय जाबायना आथिङा सालाजोब्बायमोन आरोना नै मुराबो दं लोगोफोरनि बेवहाय दा जोंहा जुथा गाननायखायसो नङाबा हायाव नांथाबोमोन आरोना अन्थाइजोब लोगोफोर दा खेनसे हरबावसै आङो गोजौनिफ्राय
गिदों औ जाबाय मोजां गोरलै औ जाबाय सेस मा गैलामोनलै माथो नामाखो नामाखो एम जाथारखै मिथिबाय गोबाव जाबाय होया मिथिबाय लोगोफोर आयौ दुथायाव गोख्रै जादों मिथिबाय ओइ दानोसै नै बिसिनियाव फदाना खादों आरोना होनाया आयु आं माने होफेराखैमोन गोबाव जाबायमोन बिदिखौ होया ओरैबादि जाखादों मिथिबाय देखायलाय जुदि बायसान्सनि बै वालाव नांखानानै गोग्लैयाबा सेसखामोन आरोना दैयाबो थौलि फाग्ला अन्थाव नांखासैमोन एसेयावनो एसेयावनो बासायबाय आथिं गाबदावनाया